जों बर' खौरांगिरिफोरनि मोनसे बे स्टुडिअ'आवहाय लोगो मोनदों सासे जोंनि बिजाथि बर' हारिनि बा BTCनि बिजाथि बिथां दिलीप कुमार बर' बिथाङानो जाहैबाय खालिंदुवार समस्तिनि सासे बिजाथि फैगोन 2020 मायथाइनि जा BTC परिषदनि इलेक्शन जानो थांदों बिनि माबा बिजाथि गिबियावनो आङो बिथां बिजाथिखौ बराय हरबाय आदा बिथाङा जाबाय दिलीप कुमार बर' आरो बिनि उनावहाय जों दङ बे बर' खौरां जा माने स्टुडिअ बे स्टुडिअआव दंफैयो जोंनि प्रेस मिडियानि प्रफुल्ल बर' बिथांखौ आं सिनायथि होबाय आरो आंबो सासे निउज 24 बड'लेण्डनिनो बर' खौरांनिनो सासे खौरांगिरि हिसाबै दिनैनि बे टक श'आवहाय जोङो आदा बिथां दिलीप बर' बिथांखौ मोननैसो खोथा जों सोंनो नागिरदों दा बेयाव गिबियावनो आं बिथां बिजाथि आदा दिलीप कुमार बर'खौ सोंनो नागिरदों दिनै BTC परिषदनि जा इलेक्शन बे इलेक्शन समावहाय लकडाउन जाबाय प्रपारलि टाइमाव इलेक्शनखौ खुंनो हायासै बेबायदि मोनथिना मोनदों गासै बिजाथिफोरानो लकडाउनखौ मानिदों आरो मडेल कड अफ कन्डाक्टखौ मानिदों बे बेलायावहाय केम्पेइन खालामनो हायाखै इलेक्शनासो जाथारगोन आरो नोंथाङा सासे बिजाथि हिसाबै फैगोन जितु BTC नि इलेक्शन बेयाव बिजाथि हिसाबै नोंथाङा गोबां मावनो गोनां खामानि दं बे बेलायाव नोंथाङा मा बुङो खुलुमनाय थाबाय दिनै जोंहा जाबायदि जोंहा BTR सुक्तिखौ खालायनायनि उनाव जोङो भारत सरकार एबा आसाम सरकारा मोनसे इलेक्शनखौ खुंनो थाखाय थांखि लादोंमोन खिन्थु बे जोंनि थाखाय माने गाज्रिखौनो बुंनांगोन दिनै कर'ना भाइरासआ जोंनियावल' नङा सारा बुहुमावनो माने एफेक्ट जादों दिनै गोबां सुबुंनि जिउखौ कर'ना भाइरासआ लाबाय दिनै बे माने गाज्रि खोन्था दिनै बेबायदिनो दिनै भारतआवबो गाज्रियै एफेक्ट जादों आरो आसामावबो दिनै जादों नाथाय दिनै भारत सरकार बे आसाम सरकारा बे बेरामखौ होबथानो थाखाय लकडाउनखौ खालायना होदो दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायगोन गासिबो जोंनि दिनै आं सासे बिजाथि खालिंदुवार समस्तिनि आरो जोंनि ओनसोलाव जाहाथे जोंनि BTR ओनसोलाव थानाय गासिबो रायजो राजाया जाहाथे जों सेफलि थानो हायो आरो बेबायदिनो जोङो सासे बेबायदिनो जोङो बुहुमखौबो नायनांगोन दा जोङो बुहुमावनो थानांगोन बेनिखायनो आं गासिखौबो खावलायगोन जाबायदि भारत सरकार एबा आसाम सरकारा जि थांखि लादो आरो जोंखौ सेफ खालायनो थाखाय आरो बिथांमोननि थांखियानो जाहैबाय जोंनि लकडाउन जोङो रायजो राजा नोंथांमोना मानिना सोलिनांगोन आरो जों जुदि मानिनो हायाबा दिनै जाबायदि आमेरिकायाव जादों फ्रान्सआव जादों इटालियाव जादों बेबायदि जानाया खुनु गिदिर खोथा नङा बेनिखायनो बिथां बर' सारा गासैखौबो खावलायदों कर'ना भाइरासनि जा गिख्रंथाव जिउसा बे जिउसाखौ हमनानै गोसारदों दा बेयो जाबाय जियानो जादोंला दिनै नैबे समावहाय BTC इलेक्शना जानो थांनो गोनांमोन आरो थांनो गोनाङावहाय दिनै बे कर'ना भाइरासनि थाखाय बियो दोनथ'नाय जाबाय दा बे थिगानो इलेक्शनाथ' जागासिनो दङ जागोनानो आरो सम फैबा जागोन आरो जिउसाया जुदि खमिबा जागोन अब्ला बे BTCआव थानाय जितु BTCनि हालामनि जा थागिरिफोर दं बे थागिरिफोरखौ नोंथाङा जुदि बायसान्स देरहायोब्ला बा नोंथाङा बिजाथि हिसाबै बिथांमोननो मा खामानि मावनो थाखाय नोंथांनियाव थांखि दं खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोङो जिबायदि इलेक्शनाव बाहागो लादो नाथाय जोंहा दिनै बै कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्शनखौ फासयना होनाय जाबाय दा जोंहा बेरामा जिबायदि फैदो आरो बे बेरामा मोनसे समावबाबो जोबगोन मानो जा भारत सरकारा गोख्रों थांखि लादो आरो इलेक्शना दिनै नङा गाबोनबाबो जागोन दिनै जोङो इलेक्शन कमिशनारनिफ्राय फाथिना होयोबा गासिबो रायजो राजाया दिनै जोंखौनो मदद होनो थाखाय
जानजिर खाफाना दङ आरो आङो खावलायबावगोन नोंथांमोनखौ दिनै बिटिसिआव जाय सरकारा सलायबाय थादोंमोन नाथाय दिनै गासैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजायानो दिनै सोलायनायखौ लुबैखाबाय आरो जोंखौनो लोब लोबै मदद होबाय बेनिखायनो इलेक्सन जायोबा जोङो सरकाराव फैखागोन आरो रायजो राजा नोंथांमोन जोङो गोख्रों थांखि लादों बे खेबाव जोङो जा सुक्ति जाबाय बर' फरायसा आफाद एनडिबि बिथांमोनजों भारत सरकारजों लोगो नांनानै बे सुक्तिखौ जोङो गिबियावनो इमप्लिमेन्ट खालामनो हानांगोन दिनै भारत सरकारा जोंनो जाबायदि फसंथान होदो बा बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय जाबायदि रां होदो आरो गोरिब गुन्द्राखौ फोसाबनो थाखाय दिनै थांखि जोङो माने थांखि लादो जोङो नाथाय रायजो राजा बे खेबाव जाय 17 बोसोर जाय बिपिएफ हान्जाया मावनो हायाखैमोन नाथाय जों बेखौ देग्लायो मावनो खाबु मोनगोन आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जों मिथिनो मोनदों नोंथांमोनाबो साग्रिद जादों बेनिखायनो जोंनि सरकारा फैनाया रोखा आरो जोङो नोंथांमोना दिनै बिटिआर सुक्तिखौथ' बयबो मिथिनो मोनखादों मा जों मोनदों आरो जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनानै दिनै गोरिब गुन्द्राखौ जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय उद्धार खालामगोन आरो बिखेखयै जोंनि बेयाव मा दङ दा जोंना लाम जोंनि फरायसा गथ'फ्रा दङ बिथांमोनखौ जोङो संसापन होनांगोन दिनै जोंनि बे ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि लाम जोंनि लेखा फरायनाय गथ'फोरा बेयाव संसापन मोनालासिनो दिल्ली मुम्बाइ एबा माने गुजरात बेफोराव थांनानै दिनै माने हाजिरा मावहैनो गोनां जादों दा जोङो सुक्तिया जोङो खालायखाबाय भारत सरकारजों जोङो बै फसंथानफोरखौ मोनखाबाय इलेक्सनाव देरहानानै जोङो सरकारखौ दानानै इमप्लिमेन्ट खालायनानै उनाव जोङो बेफोरखौ खालायथारगोन बेनिखायनो नोंथांमोना जेबो साननाङा बे खेबाव गोख्रों थांखि ला आरो जोंनि राजनितिक हान्जानि सावगारियानो जाहैबाय ट्रेक्टर गासैबो नोंथांमोना ट्रेक्टराव बुनानै जोंखौ बै खाबुखौ होनो थाखाय आं गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो थाबाय बर'खौ सारनि सायाव माबाफोर सोंनो गोनां दङ नामा आं बेखौ गोजोनबाय दा जों मिथिना मोनदों नैबे समाव दायो आथिखाल जिहेतु माने 17 बोसोर सासन खालामबोनाय बिपिएफ पार्टिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना नैबे लकडाउन समावबो जों खोनानो मोनदों गुबुन गुबुन जायगाफ्राव बिथांमोना दासिमबो माने जायखौ खामानिखौ मावनाङा बेफोरबायदि खामानिखौ मावदों होननानै खोनादों नैबे समाव आं नोंथांखौ सोंनो नागिरदों जे नैबे लकडाउन समाव जिहेतु जों मोनबाय जे जायफोर जब कार्ड हल्डार बे जब कार्ड हल्डार बिथांमोना दायो PMSYनिफ्राय मोनसे अनसुंथाइ मोनदों आरो बे अनसुंथाइखौ बिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना जायफोर चेयारमेन दङ बिथांमोना मख'नानै माखासे जाफ्ल'दों होननानै खाबु मोनदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बे रोखा खोन्था दिनै जोंहा कड अफ कन्डाक्ट ओमफ्राय लकडाउन दङ दिनै जोङो गासैबो बै कर'ना भाइरासखौ लानानैनो भारत सरकारा जों इलेक्सन जानायखौबो दिनै कड अफ कन्डाक्टखौबो माने जोंखौ माने माबाना होबाय जेनेबा इलेक्सना जाला जोंथ' दिनै मानिना सोलिगासिनो दङ जों लकडाउनखौ मानिना सोलिगासिनो दङ नाथाय दिनै बिपिएफ राजनितिक हान्जानि बिबानगिरि बिथांमोना लकडाउन आरो मडेल कन्डाक्टखौबो माबा मानियालाबासिनो बिथांमोना दिनै जब कार्डनि रांफोरखौ बख'नानै रायजोफोरनो होनो नांगौमोन नाथाय दिनै बिथांमोना जुदि 1300 मोनदोंबा माने 1000से बिथांमोना पकेटाव लानानै बै बेनिफिसियारिफोरनो 300 थाखा होनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेखौ जों तथ्य आकारिबो जों किसुमान लादों फुटेज बे 1300 जाबाय माने जायफोरखौ बिधवा बिथांमोन बेखौ एक्चुअल माने जों खोनादों माने 1185 थाखा हाबदों बे जब कार्डफोरा दा बे बिथिङाव नोंथांनि बे माखासे माने मानायखौ खेंगथि होनांगौ भारत सरकारा दिनै बै लकडाउनाव जाहाथे जोंनि रायजोफोरा मोनसे राहा मोनथो होननानै बै जोंनि माने बेनिफिसियारिफोरनो 1185 थाखा होदो जाहाथे बै लकडाउनाव सोलिथो माने ओंखाम बोथिनिखौ जाथो होननानै नाथाय बिपिएफ हान्जानि चेयारमेन मेम्बार बिथांमोना बै रांखौ दिहुननानै दिनै 800 थाखा पकेटाव
सोनायखौ जों नुनो मोनदों आरो बेनिफिसारिफोरनो मात्र 285 थाखा बिथांमोना होदो होमबा सानना नाय रायजो राजा दिनै मा सोलिगासिनो दङ बेबायदि खैफोदाव बिथांमोना जुदि हसाखै माने साननाय दोङोमोनबा बा मोनसे रायजोफोरखौ मदद खालामनो नागिरदोंमोनबा बेखौथ' खालामनो नाङामोन होमबा बेबायदि राजनितिक हान्जाखौ दिनै नोंथांमोना मा सानदो जों बेनिखायनो सानदो रायजो राजा नोंथांमोन जोङो बारा बिथांमोनखौ खाबु होनाङा बिथांमोनखौ जों जोखारनो हानांगोन बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि सरकारा फैनाया रोखा जाखादो आरो रायजोफोरानो सोलायनायखौ लुबैखादो बेनिखायनो आं गासैखौबो बे खेबाव नोंथांमोना बिथांमोननि बै सोबख'ना दोननाय रांखौ बिथांमोना राननो नागिरदो आरो बिथांमोना बै रांखौ दिनै इलेक्सन फैनायावसो राननो नागिरदो बेनिखायनो नोंथांमोना बै खाबुखौ लानाङा दिनै नोंथांमोना सोलायनाय आरो जोंहा बै जा फसंथान भारत सरकारा जा सुक्ति खालायबाय बै इमप्लिमेन्ट खालायनानै जोङो गोख्रों थांखि लादो जोंनि जातिखौ माने माहारिखौ जौगाहोनो थाखाय आरो बिटिआर ओनसोलाव थानाय गासिबो रायजो राजाखौ जोङो मोनसे माने गोजौ थाखो लामनो थाखाय जोङो गोख्रोङै देग्लाय सरकारखौ लामनो नागिरदो बेनिखायनो नोंथांमोना बै खाबुखौ लानो थाखाय आं सासे UPPL राजनितिक हान्जानि बिजाथि हिसाबै दिनै 34 खालिंदुवार समष्टिनिफ्राय आंनो बिबान होदो दिनै आङो जाहाथे नोंथांमोना आंखौ देरहाहोनो हानांगोन आरो देरहानायाथ' रोखा रायजो राजा अब्लाबो आं दिनै नोंथांमोनखौ बेबायदि अलखदाव नोंथांमोनखौ आं खावलायदो साबायखर बावदों दा बेथ' बे मोनसे खोथा खिन्थु जों नुबाय जे 12 बोसोर जि माने बिटिआर सरकारा जिहेतु BTC ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव शासन खालामबाय खिन्थु नै बिटिआर ओनसोलनि बाहेराव जायफोर बर'फोर दङ बिथांमोननि थाखाय बिथांमोना खामानि मावदों नामा दा खामानि मावदोंब्ला मानो मावासै मा जाहोन दङ आरो बेनिफ्राय बेहाय नोंथांमोना UPPL नि जि सरकार फैयोब्ला बेहाय बाहेरायाव थानाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरा माबायदि बेहाय हेफाजाब मोनगोन बेखौ एसे खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन माने खोन्थाया बेबायदि दिनै बिटिआर राजनितिक हान्जाया माने जितिया BLT मोनसे भारत सरकारदो BTC सुक्ति खालायदोंमोन बिथांमोना जाबायदि थांखि दङमोन बै थांखिफोरखौनो दिनै बिथांमोना इमप्लिमेन्ट खालायनो हायाखै आरो बेबायदिनो जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट जोङो बेयाव मोननो हादोंमोन बै मोनब्रै डिस्ट्रिक्टखौनो जाबायदि सुक्ति खालायना जाहोनांगोन जेबो खालायनो हायाखै दिनै जोंहा BTC ओनसोलनि अनगायैबो जोंनि हारिनि जेरै सनितपुर डिस्ट्रिक्ट लखिमपुर डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्ट कार्बि आलं बा बेबायदि माने आउट अफ BTC आव जोंनि माहारिया दङ दिनै अलखदाव माने गोग्लैना दङ बिथांमोना दिनै सानदोंमोन हाग्रामा महिलारिया मोनसे मोजां सुक्ति खालायबाय जोंबो मोनसे मोजां माबा जाति हिसाबै गसंनो हासिगोन बै बुहुमाव होननानै खिन्थु बिथांमोना दिनै जाख्ल'नाय गावसोरखौसो राजा बायदि खालायनानै मोनसे माने सरकार सामलायनानै गावसोरासो गिदिर जानायखौ बयबो मिथिगौ आरो दिनै आरो बिनि थाखायनो जोङो दिनै बेयाव दिनै बै जोंनि बै सुक्तिखौ जों खालायनो गोनां जादों नैबे समावहाय लकडाउन समावहाय माखासे अनसुंथाइ गुबुन पार्टिया होदों नोंथाङाबो सासे बिजाथि हिसाबै नैबे समाव होनो हानाया नोंथांनियाव गैया बा नोंथाङा बेयावहाय मा बुंगोन होगोमोन ना होआमोन बे अलखद समाव खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो लकडाउन दङ आरो कड अफ कन्डाक्ट जोङो दिनै भारत सरकार बा आसाम सरकारा जोंखौ जि खावलायदो जों मानिनानै सोलिदो मानो होनबा दिनै जोङो माने आयेनगतबा बे जोङो बिजाथिबाबो जोंखौ खाना दोननाय बायदि जादों नाथाय जोंहा संबिधाना जि बुंदो जों बेखौ मानिना सोलिखानांगोन बे स्टुडिय'आव जोंहा बिथां बर' सारखौ लोगो मोनबाय आरो बिथांनिफ्राय माखासे जों कमेन्टखौ लाबाय बिथाङा सासे केन्डिडेट हिसाबै सिखारदों खालिंदुवार समष्टिनि UPPL केन्डिडेट हिसाबै दा जोंनि जा बर' खौरांगिरिनि जि स्टुडिय' बे स्टुडिय'आव बिथांखौ दान्दिसे मोननानै बिथांनिसिम जों साबायखर बावबाय आरो गासै नायगिरि नोंथांमोननिसिमबो जोंनिफ्राय साबायखर बावनानै दिनैनि नैबे जिथु जोंनि टक श' बे टक श'खौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों